আচ্ছা মই হেলমেট টেকনিক্যাল ডিপাৰ্টমেণ্টত মই স্বাগতম জনালোঁ বস্ত্ৰ শিল্প ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা আৰু লগতে মোৰ ফালৰ পৰা তো এখানে আমাৰ ফেমাছ ইউটিউবাৰ হয় গেমশ্ৰী ৰেইমাৰী তো আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা এখেতক স্বাগতম জনালোঁ তো এটা ফটো উঠা অলপ দূৰৰ পৰা উঠা Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय फेशन श'नि स' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो नै गासैबो खालामगोन बेयावहाय पार्टिसिपेट अली फुजि आब' फुजि हेलेना मिथिंगा ओमफ्राय गेमश्री दैमारी ओमफ्राय पेन्सि ओमफ्राय आरो सोरखौबा बावदों नामा आङो अले ओमफ्राय आरो हौवासाफोरबो दङ नोंथांमोना दाहाय नुलांखागोन स' नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मेकअप आर्टिस्ट हेलो दिनै जा जोंनि फेशन श' जादों बेनि कस्ट्युमा आब' रैसुमैनि आं सिगाङावहाय आंनि ब्राइडेल फट'शुट नोंथांमोना पिंक कालार दख'ना गाननानै आंनि ब्राइडेल फट'शुट खालामनायखौ नुखादों जानो हागौ बेखौबो बे आब' रैसुमैयानो डिजाइन खालामदोंमोन ओमफ्राय FNF क्लदिं होननाय मोनसे पेज दङ बेयावबो नोंथांमोना नायनो हागोन आब' रैसुमैनि कालेक्शनफोरखौ दख'नानियानो जा ब्लाउसनियानो जा सब मोनजोबगोन नोंथांमोना बेयावहाय नायहैबानो जाबाय चेक खालामहैबानो जाबाय बिराद मोजां मोजां डिजाइननि दख'नाफोर ब्लाउसफोर मोनगोन बेयावहाय आरो नोंथांमोना DM खामहरबानो जाबाय नांगौबा ना माथो होनो बिराद मोजां मोजां दङ आरो स्पेसियेलि आं बिराद मोजां मोनो आब' रैसुमैखौ आरो आब' रैसुमैखौ आं थेंक इउ स' माच होनो इनभाइट खालामनायनि थाखाय लाभ इउ आब'
Thank you.